Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेल नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम लांदो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर दिनै आं नोंथांमोनसिम मोनसे भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर बे भिडिअखौ सोरबा सोरबा नुखाबाय जानांगौ सोरबा सोरबा नुवाखैबो जानांगौ बेनि थाखायनो नोंथांमोनजों शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय। ओमफ्राय बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर जोंनि बर' आइजो एबा बर' हिन्जावा गुबुन जायगायाव खामानि मावनो थांनानै मोनसे हमजानायनि मोनसे हमनानै एसे एनै साजा होनायनि मोनसे भिडिअ दा गोबांथार भाइरेल जादों। बे भिडिअखौ नोंथांमोना नुखाबायबो जानो हागौ ओमफ्राय सोरबा सोरबा नुवाखैबो जानो हागौ बेनि थाखायनो नोंथांमोनजोंबो शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय। ओमफ्राय लोगोफोर बे जानाय जाथाय जायगाखौथ' आं बुंनानै होनो हाला, खिन्थु कम्पानियाव खामानि मावफैनानै बेफोरबायदिसो जादों होननानै भिडिअखौ नायब्ला मिथिनो मोनो। ओमफ्राय बे जानाय जायगाया बबे जायगायाव जादों बेखौथ' आं बुंना होनो हाला। ओमफ्राय जिखुनु जों हमनानै लाथ'दो बेयो आसामनि बाहेरायावनो जागोन। ओमफ्राय बबे स्टेट एबा बबे एरियायाव बेफोरबायदि जाथाया जादों बेखौ आं दासिमाव जेबो खबर मोनाखै। ओमफ्राय बेखौ आं बुंनानैबो होनो हाला। ओमफ्राय जिखुनु नोंथांमोना नैबे भिडिअखौ ससे नायना लाग्रोदो, बेनि उनाव आं नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन। ओमफ्राय नोंथांमोना बै भिडिअखौ नुखाबाय, बै भिडिअखौ नुनानै मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय आंबो बिनि सायावनो फंनैसो बुंसै जेनाखि नैबे जोंनि बेफोरबायदि जाथाया गोबांथार जाफ्लेबोगासिनो दं। ओमफ्राय जानायाथ' जायो, ओमफ्राय जे जोंनि एरिया जोंनि आसामावबो बेफोरबायदि जानाया जायो। गावनि न'आव थानानैबो सोरबा हौवाजों दोनखारलांनाय, सोरबा सोरजोंबा गोसथोलायनाय, सोरबा सोरजोंबा बरनाम जानाय बेफोरबायदि जाथाया गोबांथार जायो आरोना जोंनि आसामावबो जायो। ओमफ्राय जुदि आसामावबो जासे जानानै आरोबाव गुबुन जायगायाव खामानि मावनो थांनानैबाबो बेफोरबायदि आखु एबा आखल देखायहैयोब्ला जायनाखि माखासे दङ जोंनिया बैसोरखौ रुजुजाया। मानो रुजुजाया होनना बुंदोंब्ला आं जायनाखि सासे सानैनि थाखायनो माखासे सुबुंफ्राबो बरनाम मोनफायो। बोरै बरनाम मोनफायो, जेनाखि जोंनि खामानि मावनाय फैसा खामायनायाव जोंनि बर' हिन्जावफ्राबो खम नंला, गेजेर नंला आरोना। ओमफ्राय बेफोरबायदिनो गोबांथार जोंनि बर' आइजो बर' हिन्जावफ्रा गुबुन जायगायाव खामानि मावहैनानै न'खर जौगाहोनायाव गोबांथार मदद होबोनाय, गावनि बिसि फिसायजों मदद होलायनायखौ जों नुनो मोन्दों। ओमफ्राय खायसे हिन्जावफोर दं जे थांनानै खामानिखौ मावहैगोन, थांनानै गुबुन जायगायावबो लाक्जारिस देखायहैयो। ओमफ्राय बैफोरबायदि मानसिया गामियावबो बेफोरबायदिजोंखा, खिन्थु बिसोर मालाय जायगायाव थांनानैबाबो बेफोरबायदि आखलनि देखायहैयोब्ला जायनाखि जोंनि बर' मानसिफ्रा गुबुन जायगायाव दं, जोंनिया हमना लादो 10 जन दङ नोंसिनि ग्रुपआव, 10 जननि ग्रुपआव सासे मानसिया जुदि बेफोरबायदि आखलनि जायो, अब्ला 10 जननि गेजेराव सासेयाल' बेबायदि आखलनि, खिन्थु 9 जनाबो नोंनि थाखायनो बरनाम मोनगोन आरो। ओमफ्राय मा बुंगोन, जोंनि आसामाव जेनाखि थाग्रा, आसामावनो मावना जाग्रा बेफोरबायदि मानसिफ्रा बुंनो हमगोन जे गुबुन जायगायाव खामानि मावग्रा हिन्जावफ्रा मोजां नङा, गुबुन जायगायाव थाग्राफ्रा मोजां नङा, बेफोरबायदि सानना बुंगोन आरोना। बेनि थाखायनो नोंसिनि थाखायनो सासे सानैनि थाखायनो गासिबो जोंनि जेनाखि आसामनि बाहेरायाव खामानि मावग्रा दं बैफोरबो बरनाम मोनफायो आरो। बिनि थाखायनो जे बाहेरायाव खामानि मावनो थांदों मावहै, थाखा फैसा खामाय, न'आव फैफिन, न' बां आराम फिसा फिसौ फोरों, बे आरोना। ओमफ्राय आं बारा बुजायला, बेफोरबायदि आखलनि जाग्राफ्रा बांसिनानो जोंनिफ्राय देरसिन सोरबा फिसा 2 3 गोनां, सोरबा 4 5 गोनां बेफोरबायदि मानसियासो जाबावो आरो। जे जोंनिफ्राय साननो हनो गोरोंसिन मानसिफ्रानो बेफोरबायदि जायोब्ला आरोलाय जोंलाय बिसि गिदिर मानसि, बिसि बैसोनि मानसि आरोना। बेनि थाखायनो बिथांमोनाबो बुजिनांगौ। जेनेबा आंनो मोनसे गाज्रि खामानि मावबाय, आंजों थाफाग्रा लोगोआवथ' बरनाम मोनगोन। बेनि थाखायनो अननानै जाहाथे बेफोरबायदि दाखालामहै गुबुन जायगायाव थांनानै, बेखौ आंनिफ्राय गुरै खावलायहरनाय। ओमफ्राय आं बाराबो जेबो बुंला। ओमफ्राय भिडिअखौ बावनो दोनथ'सै। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, शेयार, साबसक्राइब खालाम। थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्टआव। बाय बाय।